जायखिजाया समावनो पुलिस बिबानगिरिफोरा एरेस्ट जानो हागौ। बे बाराव सिखाव डकायत बायदि दायनिगिरियाल' एरेस्ट नङा, पुलिस साख्रि मावग्राफोराबो एरेस्ट जानो हागौ। नंगौ, आसाम पुलिस बिफाननिफ्राय मोनसे गोख्रों फोसावथाय होदों। बे फोसावथायनि जायखिजाया मोनसे दाय मोनोब्ला पुलिस बिबानगिरिफोरा एरेस्ट जानो हागौ आरो साख्रिनिफ्राय बोख्लायजानो हासिगौ। मा बे फोसावथायफोरा फै जों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनि। घुस लायोब्ला साख्रि खोमानांनो हागौ। घुस लायोब्ला साख्रि खोमानांनो हागौ। मावबिबान समाव जौ लोंना फेना थायोब्ला साख्रिनिफ्राय अरायनि थाखाय आजिरा मोननो हागौ। मावबिबान समाव जौ लोंना फेना थायोब्ला साख्रिनिफ्राय अरायनि थाखाय आजिरा मोननो हागौ। आयनिख्रुइ बांसिन दोहोन बुथुमोब्ला पुलिस बिबानगिरिया जानो हागौ एरेस्ट। आयनिख्रुइ बांसिन दोहोन बुथुमोब्ला पुलिस बिबानगिरिफोरा जानो हागौ एरेस्ट। राजा लामानिफ्राय धोन बुथुमोब्ला साख्रि थांनो हागौ। राजा लामानिफ्राय धोन बुथुमोब्ला साख्रि थांनो हागौ। पुलिस बिबानगिरिया जायखिजाया नायबिजिरनायाव गोहैलो खालामोब्ला दाय जागोन। पुलिस बिबानगिरिया जायखिजाया नायबिजिरनायाव गोहैलो खालामोब्ला दायनिगिरि जागोन। थानायाव साफ्रोमबो पुलिस बिबानगिरिनो सानसे सुटि होनाय जागोन। थानायाव साफ्रोमबो पुलिस बिबानगिरिनो सानसे सुटि होनाय जागोन। पुलिस बिफाननि बिबानगिरिफोरखौ फैसा लानाय आरो घुस लानाय फोरमान नुयोब्ला साख्रि थांगोन। पुलिस बिफाननि बिबानगिरिखौ फैसा लानाय आरो घुस लानाय फोरमान नुयोब्ला साख्रि थांगोन। जायनि हेंथायै बांद्राय दाय जाबसिन जायोब्ला बै पुलिस बिबानगिरिफोरा साख्रि थांगोन। जायनि हेंथायै बांद्राय दाय जाबसिन जायोब्ला बे पुलिस बिबानगिरिया साख्रि थांनो हागौ। बेफोर गोख्रों राहाफोरखौ आसाम पुलिस बिफाननि डिजिपि जिपि सिंहआ फोसावना होदों। पुलिस बिफानाव खामानि मावनाय बिबानगिरिफोरा दिनैनिफ्रायनो सांग्रां जादों आरो रायजो राजाफोरनो गोग्गो सिबिथायखौ होदों। बे गोख्रों राहाखौ आसाम पुलिस बिफाना लादों। नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौ फोरमायबाय। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।